हादरनि गेजेराव फिन आरोबाव रेलगारिनि गिख्रंथाव जाब्रबथाय। थारैनो मा जागासिनो इन्डियान रेलवेनि गेजेराव? थांनाय उरिष्यानि गिख्रंथाव जाथाय आरो आसामाव नुजाथिनायनि उनावनो दिनै सोनाब बंगआव जाबावदों रेलनि सौग्रावलायनाय जाथाय। नंगौ, बे खेबाव रेलगारिनि गिख्रंथाव जाथाया जादों गंनै मालगारिनि गेजेराव सौग्रावलायनाय। सोनाब बंगनि बांखुंग्रा रेल स्टेशनाव लाखिनानै थानाय गंसे मालगारिखौ गोब्राबै सौख्रांफैदों गुबुन गंसे रेलगारिया। बे जाथायाव मालगारिनि इन्जिनजों लोगोसे माखासे दाब्बाफोराबो खहा जादों। लोगोसेयैनो रेल लाइन आरो प्लेटफर्मनि सिगनेल रुमाबो खहा जादों होननानै सुलुङा फोरमायदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बांखुंग्रानिफ्राय बिष्णुपुरसिम थांबाय थानाय मोनसे रेल लाइनावनो गुबुन गंसे मालगारियाबो फैनायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाथाया नुजाथिदों। स्टेशननि प्लेटफर्माव एनाउन्स होबाय थानाय समावनो हरखाब गंसे मालगारिया उनफारसेनिफ्राय सौख्रांफैदों होननानै मिन्थिनो मोन्दों। बे सौग्रावनाय जाथायनि सोदोबा ओनसोलनि थागिबिफोरखौ मोनसे गिखांहोनाय थासारि खालामदों होननानै सुलुङा फोरमायदों। बे जाथायाव सासेबो सुबुंनि जिउ गोमानाय खौरांखौ मोनाखैब्लाबो नाथाय मालगारिनि ड्राइभारआ गोब्राब जोखोम जादों। बे जाथायनि उनावनो गोबां रेलगारिखौ बोखारनो गोनां जानायाव दावबायारिनि फारसे जेंना नुजाथिदों होननानै मिन्थिनो मोन्दों। पायनियर एकाडेमि बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनियर एकाडेमि बर्मायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमि बर्मायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनियर एकाडेमि बर्मायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो। पायनियर एकाडेमि बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।